Hello logofer, good morning to you all logofer. Nोंथांमोननि थाखाय फिन खेबसेबाव गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय आरोना. So good morning to you all logofer. तो नोंथांमोना भिडिअखौ दिनैनि भिडिअखौ माने थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय लोगोफोर माने दिनैनि भिडिअआ मारै जागोन. तो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनो जे मेरि बसुमतारी नोंथांमोना इउटुबफ्राव नुबायबो जानो हागौ, फेसबुकफ्राव नुबायबो जानो हागौ जे गोमानानै दं बिथाङा. बे हिन्जावा गोमानानै दं आरोना. थ' लोगोफोर नोंथांमोना बे हिन्जावखौ नुयोबा बे होनाय थाम्बनेइलनि नाम्बाराव माने खोन्थाहरो आरोना लोगोफोर. थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे बर' हारिनि जानानै मानो होननानै बुङोबा जोंनि बर'आव बेफोरबायदि गोबां जालुबाय थायो, नंगौना नङा? थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअआव माने आं बुंगोन एसे माने जोंनि बर' हारिनि बेफोरबायदि माने हिन्जावफोरा जे गथ' सानै गोनां साथाम गोनां बेफोरो मानो बेफोरबायदि खारबाय थायो, नंगौना नङा? मानि जाहोन बेखौ जों बुंनो हाया, नंगौना नङा लोगोफोर? थ' मा होनबावनो ना, दस्रा जाथिफोरखौ माने खम खोनायो, जोंनि बर' हारिखौ बुहुद बेबायदिनो सानफ्रामबो खोनायो. दिनै सासे थांगोन गाबोन सासे थांगोन बेफोरबायदि खोनाबाय थायो आरोना. माने रानिं खोनासै आरोना जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि गुबुन हारिजों खारनाय बा जोंनि बर'जोंनो खारनाय नै बेफोरबायदि अनेक खोनाबाय थायो. थ' लोगोफोर बेफोरखौ होबथानो थाखाय मा एबसुनि मानसिफोर जे बेफोरबायदिनो होबथाग्रा मानसिफोर दङना गैया जोंनि बर' हारियाव, नंगौना नङा? माने होबथानो सानोबाबो माने हाया बिदि आरोना. आरो माने जोंनि बर' हारियाव गैयाबाबो बिदिखौ माने एसे इम्परटेन्ट खालामनांसिगौ. माने जोंनि बर' हारियाव गावजों गाव बेफोरबायदि दावराव दावसि जाबाय थानायनि थाखायनो बेफोरबायदि बर' हिन्जावफ्राबो बेफोरबायदि जानो हमबाय, नंगौना नङा लोगोफोर? आं बेखौनो बुंनो सानदों जे आंनि बुंनाया नोंथांमोननि थाखाय रंबो जानो हागौ लोगोफोर. थ' रं जायोबा नोंथांमोना खमा होबानो जाबाय आरोना. मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारियाव बिदि खौसेथि गैला. खौसेथि गैयैनि दारैनो जोंनि बर' हारिया माने लोरबां जालांबाय. बेफोरबायदिनो हिन्जावफोराबो जोंनि बर' हारिनि हौवा हिन्जावफोरखौ गारनानै बेलेग हारिनि थांग्रा जाबाय. बेफोरबायदिनो आरोना, गाव गावनि फिसायफोरखौ गारनानै थांबाय, नैबिदि जाबाय आरोना. बेयो माने कमिउनिटि गैयिनि थाखायनो, स्ट्रं कमिउनिटि गैला जोंनि बर' हारियाव. बिनि थाखायनो बेफोरबायदि जालांनो हमबाय आरोना. हौवाफोर हिन्जावफोर बिदिनो हाबा जानाय हौवाफोरबाबो हिन्जाव लाना खारो, बिदिनो हिन्जाव गोनां हौवा गोनां बेफोरबायदिनो खारो, गथ' गथाय गोनां. मा होनबावनो ना लोगोफोर? थ' बुंबा दायसो जायो आरोना. जायफ्रानाखि जागोन बेफोरबायदिया माने जोंखौसो रागा जोंगोन आरोना. बेफोरबायदि भिडिअ बानायनो थाखाय बानायनांगौ जायो लोगोफोर. जोंनि बर' हारिनि थाखायनो बेफोरबायदि भिडिअखौ बानायनांगौ जायो. मानो होननानै बुङोबा जोंनि बर'आ बोसोरनैनि उनाव माबायदि जालांबावगोन, नंगौना नङा? दानिफ्रायनो बेफोरबायदि जाबाय थायोबा जोंनि बर' हारिया माबायदि जालांगोन? थ' बेखौ साननानै नायनांगोन आरोना. माबायदि सिटुवेसनाव गोलैनानै दं जोंनि बर' हारिया. थ' आं दिनै बेखौनो बुंनो सानदोंमोन जे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि खारनाया कमन जाबाय. थिग बेबायदिनो माने बे हिन्जावाबो गावनि फिसायखौ गारनानै बिदिनो बेलेग हारिजों थांखो ना माखो, ना दस्रा हौवा लाना खारखो, सोरबा बर' हौवाखौनो लाना खारखो ना माखो थ' मिथिया आरोना. बिथाङा दासिमबो न'आव गैया आरोना, बे हिन्जावा मेरि बसुमतारीया. थ' मा होनबावनो ना लोगोफोर? थ' दिनै आंनि बुंनांगौआ बेनो जाहैबाय माने एफा अन्थाव बाथाव गथ'फोर जे दासिमबो गाबनानै दङ, दुखुआव दङ, फिसायाबो बुहुद दुखुआव दङ दायो. थ' बेफोरखौ साननानै नायोबा जोबोद दुखु नाङो आरोना जोंबो लोगोफोर. नोंथांमोनाबो दुखु मोनगोन बेफोरबायदि भिडिअखौ नुयोबा. थ' आं बे हिन्जावखौ खावलायो जे बे हिन्जावा थाबैनो न'आव फैफिनो, आरो जायफ्रानाखि नुयो थ' खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर. थ' आंनि बुंनाय खावलायनाया नोंथांमोननिसिम बेनो जे जोंनि बर' हारियाव आरोबा बिदि दाजाथों आं सानो आरोना. नाथाय मा होनो, बयहाबो गावबा गावनि गोसो बायदिल' मावो, नंगौना नङा? थ' आं बेखौनो बुंनो सानबाय जे दिनै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालाम. आरो सोरबाया नुदोंबा बे होनाय थाम्बनेइलनि कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरोना. थेंक इउ स' माच लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय. नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थायो आरो बिदिनो सापर्ट खालामलांबाय था लोगोफोर. थेंक इउ स' माच लोगोफोर. आं बेयावनो दोनथ'नाय जासिगोन दिनै भिडिअखौ. बाय बाय लोगोफोर.